हेल' लोगोफोर खुलुमबाय। दा मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। मैया डक्टर सांग्रांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआव सेन्ट्रेल बिएसइउ आरो बनसुनि गासै 60 दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बिथांमोना मानि थाखाय जइन जादों डक्टर सांग्रां बिथाङा फोरमायबाय। नोंथांमोना नायलांनो हागोन। दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि सरकार, बे सरकारनि जेनाखि नीति आरो आदर्श बेखौ मोजां मोननानै जोंहा सेन्ट्रेल बिएसइउनि माखासे दैदेनगिरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएसइउनि माखासे दैदेनगिरि, राफोद दैदेनगिरि जेनाखि लाइमोनफोर बिथांमोनहा दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों बरायनानै लादों आरो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो इलेक्सन गेलेनायजों लोगोसे समाजखौ मोजां दानो थाखाय जोङो ज'यै आखाइ हमलायनानै हान्थिलांनो थाखाय जोङो बिथांमोननो मिजिं होदों। जइन जानाया 10 जन जइन जादों आरो बिथांमोनहा डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल लेभेलनि गासैबो साफा राफोद दैदेनगिरि। प्रमद बर' सारा बांसिनै जुदि खामानि मावोबा गासैबो इयुथखौ लानानैनो खामानिखौ मावो आरो फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय जोंनि जेनाखि खामानि ग्राउन्डनिफ्राय लानानै टप लेभेलसिम बियो गासैबो जाजोब्बाय आरो जोङो जोंनि दैदेनगिरि जोंनि गासैबो मावथिफारिया बिथांमोनहा जोंनि रायजो राजानि नांगौखिनि रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानि जेनाखि अभाब अभिजुग बेवहाय गसंथानानै दं आरो रायजो राजाफोरजोंनो थानानै खामानि मावबाय थादों। दा बेफोर खामानिया जोंना सोलिबाय थादों आरो फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सरकारा फिन खनसे फैबावगोना खाथां जानानै दङ। माब्ला खुंजागोन? जोङो मिन्थिनाय मथे दाबोथ' फाइनाल जेबो डिक्लेरेसन जायाखै। सेप्तेम्बर दाननि जेनाखि जोबनायहालागै सप्ता, बे जोबनायहालागै सप्तायाव खुंजागोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि गासै 40 केन्डिडेट्सफोरनि गेजेराव 22 केन्डिडेट्सफोरखौ फाइनालाइज खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों। बिथाङा गावनि फेसबुक पेजआव गासै 22 केन्डिडेट्सफोरनि नामखौ फारियै होलांनायखौ जों नुनो मोननाय जादों।